जों दिनै हायमान हिंगाव फनो बिजेपि बाय मालानि हायमान अबं कांकाय सायकतला पात्र फट केलकाताव थांगरम जाखा आरो नि नायखौ रम फैबाय बिलानाव जारा टीम थांगरम नाय रंनो तो हामबाय मारि खासो दिनै खाना बद गावानो बो फट जों अबनो नायो बाहाय उकिल दं बाहाय उकिल बकि सरकारी उकिल बा फातारनि उकिल अबनो जों जाथाय खायनायनि मालाय माने अबो सागा सरकारी उकिलबो दङ फातारनि उकिलबो दङ उकिल काहां काहां दङ बिसार सागारम रमजा कइना बेबो जों अबो नायो जाहाथे बता यकथुं बेलता मानथुं बांनि बेलता मानथुं हिमाले जेबाबे जोंबो बुरि रत्न पर्यन्त या कालिया चाइनिज आंटी जे जागाव बुरि हिंगांके बुमान सम्मान मारिबो जत्त बरकनो अस्वीकार खायमांगला बुरिनि अक्सिने आचाया हिनि नाय जे बो बुरिनि अक्सिने आचायै बुमानो सम्मान दिना नाय रेना निरंगिया जे बो मीडिया हिनि नाय बो निजि अब गसिउ किन्तु मीडिया नि बुकुते अब मोजांयै हायसे बो सुदु बुरि रक्सिमिया बो आरो चिन महाराजा न बया कालिया चिनि राजमाता न बया कालिया एमनकि चिनि राजकुमारी न बया कालिया एमनकि त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्री बन पर्यन्त या कालिया अमहायकै जे खुक सित्रा पेरमानि अब वो तो क्रिमिनल से हाइसी वो मीडिया जाहाते ओ क्रिमिनल न बेलता मानथुं अब जों नायो जों अपन उकिल जाहाते अपन सठिक विचार रिथुं अब फाइ साफायलायनासै हामबाय तब साखांगे बरके बरबो सावाबनो जों सरकारी उकिलनि बादे फातारनि उकिलबो रमखा कारण जों अब कांकाय जों तदन्त खालायनाय चार्जशीट खालायनाय अब जों जाहाते बिनि ऊपर अनेक इनको माने दुई तीनटा केस दं माने तामने क्रिमिनल ओमफ्राय बुनो कक्सित्रा सामारो स्मागलार बेबां दं हासि खबजाक ओमफ्राय आबरावनो बरक तदन्त खालायनाय आगे न कि डेभलप खालामना जागोन थाना र जे एफआर खायमानि बिन न केस मान आमर खै एक्सन द खायजाक आमर सुसुं आबो सिंकासों बर आबो बर नायनाय हिसाब आफरो तो नायनाय नहि साजाक जों नबो जों अरो एमसीसी कायसा खालायजा क्राइम ब्रांच खालायजा कमलपुर रो खालायजा कयटा जागा खालायजा दङ जिनि ओमफ्राय जों खालायजा ओमफ्राय आबरो नायनाय ताबो त सापिरो नरकताबो जुदि टंखांकै सादि जेमन ड्राग्स रंनि जों यूट्यूब रगनो ड्राग्स रंनि कुनु प्रूफ रक टंखांकै ड्राग्स नि बरक खालायमानि टंखांकै नरक जों आबरि टंखांकै जों तेब ना हातो एक्शन माइके सावता अब त जों यूट्यूब जों तो प्रमाण करि मेगा दा अमते बिनि गिलामा केस दङ बुदो यगला आसा खाय हामबाय